खुलुमबाय स्टुडिअ दङ राकेश रामसियारि बे समाव उफ्रा बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ आरो बे समावनो एनडिएनि बिजाथि बिथां निर्मल कुमार ब्रह्म बे निर्मल कुमार ब्रह्मआ बे समाव गोख्रों अजद आरो बेफ्रुसार बाथ्रा बुंथिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ बे समाव बेरेखा दोलोआ होरलां होरथां दाउसा मावरिया बायदि जाबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ बहाय गुबुन बिजाथि गुबुन दोलोनि गुबुन बिजाथिफ्रा ओरैनो दाउसा मावरिया बायदि जानानै दं बेस्राफोर सोरलां बोरलां बिपिएफनि दोलोनि बिजाथिनि जेनेखि लिडार्सफोर दैदेनगिरिफोर बिथांमोनहा ओरैनो सेरखाय बेरखाय जानानै दङ। थारैनो मख'नांगोन जे बे समाव जानो गोनां जे सिडली विधानसभानि जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिया जेब्लानो खाथिसिनाव सौफैदों बे समाव दोलोजों दोलो बाथ्रा बुंलायनाय बे बाथ्रा बुंलायनाया सोलिबाय दङ आरो बे समावनो बिथां एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ बुंथिदों जे बे समाव बेरेखा दोलोआ दाउसा मावरिया बायदि होरलां होरथां जाबाय होननानै बाथ्रा बुंदों। बिथांमोननि गेजेराव रावबो बेफोरबायदि मेल मिटिं खुंनो हायाखै गिदिर गिदिर मेल मिटिं आरो रायजो राजाफोरनाव थांनानै बिथांमोना हाबाफारि लानो हायाखै आरो बिथांमोननि जाखिनि दैदेनगिरिफोर दङ गोजौ लेभेलनि जाखिनि दैदेनगिरिफोर दङ बै दैदेनगिरिफोराबो सिडली विधानसभायाव फैनानै बिथांमोना मेल मिटिं खुंफैयाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ बिथांमोननि बिजाथिखौ देरहाहोनांगौनि थाखाय बिथांमोना जेबो खामानि मावनो हायाखै खारन रायजो राजाफ्राबो बिथांमोननि खाथियाव साफियाखै। बिपिएफ आरो कंग्रेस दोलोआ सिडली विधानसभायाव देरहागोननि बाथ्रायाथ' गोजाननि बाथ्रा नाथाय बे समाव बिथांमोननि दैदेनगिरियानो फैनानै बिथांमोनजों फैनानै मेल मिटिं खालामफैयाखै नुजाथिफैयाखै रायजो राजाफोरजों मेल मिटिं खालामाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ आरो बे समाव बिथाङा बुंथिदों जे एनडिएनि बिजाथि थामहिनबा गाव देरहागोना रोखासै होननानै बाथ्रा बुंदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ आरो बेरेखा दोलोखौ बिथाङा रोखायै बाथ्रा बुंदों बिथाङा बेरेखा दोलोआ बे समाव दाउसा मावरिया बायदि होरलां होरथां जाबाय होननानै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बेथ' दावखा नङा बे ओरैनो नर्मेल भाबै दा सोलिगासिनो दङ दा नियम बायदियै जों प्रचार अभियानखौ जों खालामगासिनो दङ नियम बायदियै दाथ' आरो बहाय गुबुन दोलोनि गुबुन बिजाथिफ्रा ओरैनो दाउसा मावरिया बायदि जानानै दं बेस्राफोर सोरलां बोरलां बिपिएफनि दोलोनि बिजाथिनि जेनेखि लिडार्सफोर दैदेनगिरिफोर बिथांमोनहा ओरैनो सेरखाय बेरखाय जानानै दङ। बिथांमोननि बिजाथिखौ देरहाहोनांगौनि थाखाय बिथांमोनहा जेबो खामानि मावनो हायाखै खारन रायजो राजाफ्राबो बिथांमोननि खाथियाव साफियाखै नंखायनो बिथांमोनहा कंग्रेस आरो बिपिएफआ देरहानाया गोजानाव थागोन आरो बिसोरो जेननायनि लामायावनो फैगोन बिथांमोना ओमफ्राय एबारनि बे बिसायख'थियाव जेनेखि बाइ इलेक्सन बे बाइ इलेक्सनाव मित्रजोननि बिजाथि आं निर्मल कुमार ब्रह्मनो बांसिनथार भट होनानै रायजो राजाया देरहासार खालामगोन। खुलुमबाय स्टुडिअ दङ राकेश रामसियारि बे समाव उफ्रा बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ आरो बे समावनो एनडिएनि बिजाथि बिथां निर्मल कुमार ब्रह्म बे निर्मल कुमार ब्रह्मआ बे समाव गोख्रों अजद आरो बेफ्रुसार बाथ्रा बुंथिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ बे समाव बेरेखा दोलोआ होरलां होरथां दाउसा मावरिया बायदि जाबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ बहाय गुबुन दोलोनि गुबुन बिजाथिफ्रा ओरैनो दाउसा मावरिया बायदि जानानै दं बेस्राफोर सोरलां बोरलां बिपिएफनि दोलोनि बिजाथिनि जेनेखि लिडार्सफोर दैदेनगिरिफोर बिथांमोनहा ओरैनो सेरखाय बेरखाय जानानै दङ। थारैनो मख'नांगोन जे बे समाव जानो गोनां जे सिडली विधानसभानि जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिया जेब्लानो खाथिसिनाव सौफैदों बे समाव दोलोजों दोलो बाथ्रा बुंलायनाय बे बाथ्रा बुंलायनाया सोलिबाय दङ आरो बे समावनो बिथां एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ बुंथिदों जे बे समाव बेरेखा दोलोआ दाउसा मावरिया बायदि होरलां होरथां जाबाय होननानै बाथ्रा बुंदों। बिथांमोननि गेजेराव रावबो बेफोरबायदि मेल मिटिं खुंनो हायाखै गिदिर गिदिर मेल मिटिं आरो रायजो राजाफोरनाव थांनानै बिथांमोना हाबाफारि लानो हायाखै आरो बिथांमोननि जाखिनि दैदेनगिरिफोर दङ
गोजौ लेभेलनि जाखिनि दैदेनगिरिफोर दङ बै दैदेनगिरिफोराबो सिडली विधान सभायाव फैनानै बिथांमोना मेल मिटिं खुंफैयाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ। बिथांमोननि बिजाथिखौ देरहा होनांगौनि थाखाय बिथांमोना जेबो खामानि मावनो हायाखै खारन रायजो राजाफ्राबो बिथांमोननि खाथियाव साफियाखै। बीपीएफ आरो कांग्रेस दोलोआ सिडली विधान सभायाव देरहागोननि बाथ्रायाथ' गोजाननि बाथ्रा, नाथाय बे समाव बिथांमोननि दैदेनगिरियानो फैनानै बिथांमोनजों फैनानै मेल मिटिं खालामफैयाखै, नुजाथिफैयाखै, रायजो राजाफोरजों मेल मिटिं खालामाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ। आरो बे समाव बिथाङा बुंथिदों जे एनडिएनि बिजाथि थामहिनबा गाव देरहागोना रोखासै होननानै बाथ्रा बुंदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ। आरो बेरेखा दोलोखौ बिथाङा रोखायै बाथ्रा बुंदों। बिथाङा बेरेखा दोलोआ बे समाव दावसा मावरिया बायदि होरलां होरथां जाबाय होननानै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बेथ' दावखा नङा, बे ओरैनो नर्मेल भाबै दा सोलिगासिनो दङ। दा नियम बायदियै जों प्रचार अभियानखौ जों खालामगासिनो दङ नियम बायदियै। दाथ' आरो बहाय गुबुन दोलोनि गुबुन बिजाथिफ्रा ओरैनो दावसा मावरिया बायदि जानानै दं बेस्राफोर सोरलां बोरलां। बीपीएफनि दोलोनि बिजाथिनि जेनोखि लिडार्सफोर दैदेनगिरिफोर बिथांमोनहा ओरैनो सेरखाय बेरखाय जानानै दङ। बिथांमोननि बिजाथिखौ देरहा होनांगौनि थाखाय बिथांमोनहा जेबो खामानि मावनो हायाखै खारन रायजो राजाफ्राबो बिथांमोननि खाथियाव साफियाखै। नंखायनो बिथांमोनहा कंग्रेस आरो बीपीएफआ देरहानाया गोजानाव थागोन आरो बिसोरो जेननायनि लामायावनो फैगोन बिथांमोना। ओमफ्राय एबारनि बे बिसायख'थियाव जेनोखि बाइ इलेक्सन, बे बाइ इलेक्सनाव मित्रजोननि बिजाथि आं निर्मल कुमार ब्रह्मनो बांसिनथार भट होनानै रायजो राजाया